लोगोफोर आङो नोंथांमोननोहाय माबा मोनसे बुस्थु आनबक्सिं खालामनानै देखायनो नागिरदों थ' मानसिफ्रानो आनबक्सिं खालामनानै देखायनो हायोला जों मानो हाया जोंबो हानांगोनथ' नै बेनो जाबाय वाइ आनबक्सिं फाग्लाखा बिनि दामा नै 4,018 थाखा जाबाय टटेल आंनिबो बे बुस्थुआ फाग्ला फाग्ला बिफांनो 4,400 गाहाम गारनानै मा संसार जाबावनांगौ जाखोलै आयौ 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 र' आनबक्सिं खालामनानै नायनायनि वाइ बेनो जाबाय बेनो बिसो फाग्ला बे सिङाव थाग्रा बुस्थुफ्राबो मा फाराग दाम लानांगौ जाखो दे मा संसार जाबोनाय दे बिदिजों फुरानाखौ फुनानै गोदानखौ गारनायनिया बा गोरा मोनलायदों फुरानाया बिदि जाहैबाय नै मा होनबावनांगौ जाखो सिङाव बाथाबनानै थाबाय थानाय बेलाय बेसे जोरनोब्रा मानसिफ्रानो बेफोरखौ आनबक्सिं खालामनानै देखायनो हायोब्ला जों मानो हाया हायो जोंबो बेखिनियानोसै आङो मोननै बायना लाबोबाय 4,018 थाखानि दा बेखिनियानोसै लोगोफोर cepat. Nah, kau. Tumbi asam. Bagus tahu so. Era देखो अभी dari naik lelah apa ini ya एकदमबारे सैमा बायदि नुखायो लोगोफोर जादा